गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नेशनेल साइन्स डे फालिदों। गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बायदि देग्लायबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि टेक्न'ल'जि एग्जिबिशन मिरुआव नेशनेल साइन्स डे 28 फेब्रुवारि सानखौ थेलेबलेब हाबाफारिजों बानजायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फेकाल्टि अफ साइन्स एन्ड टेक्न'ल'जि आरो IQACनि जिथाइ बानजायनायाव खुंफुंनाय नेशनेल साइन्स डे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसाम लादु सिं, एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जुल बसुमतारी, प्रफेसर हेरमु बायलंजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबुंगोरा आरो गौरां फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसाफ्राबो बाहागो लायो। प्रफेसर सन्दीप दासनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय नेशनेल साइन्स डे हाबाफारियाव साइन्स एन्ड टेक्न'ल'जिखौ इयुनाव माबोरै जाफुंसार जानो हागोन बेनि सायाव गुवारै सावरायज्लायो। इउक्रेनाव थानाय आलाय सिलाय जानाय भारतारि फरायसाफोरनि सायाव इउक्रेननि आर्मिफोरा हामला खालामदों होनना मिथिनो मोन्दों। इउक्रेन आरो रुसियानि दावहानि समाव भारत सोरखारा भारतारिफोरखौ हादर फारसे लाबोनो थाखाय नाजाबाय थानायनि समावनो इउक्रेननि आर्मिफोरा रमानिया सिमायाव थानाय भारतारिफोरखौ हामला खालामदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि इउक्रेन आरो रुसियानि दावहाखौ लाना इउनाइटेड नेशन सिकिउरिटि काउन्सिलआ रुसियाखौ निन्दा होनाय भटिंआव भारतआ इउक्रेननि जाना रुसियानि बेरेखा भट होआखैमोन। बेनि थाखायनो इउक्रेनआ भारतनि सायाव रागा जोंखांदों होनना मिथिनो मोन्दों। 37 नाम्बार बेटेलियन SSBनि फ्रि मेडिकेल केम्प लानाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कल'नि गुदि फरायसालियाव उदालगुरि जिल्लानि टिपा बस्ति SSB केम्पनि दैदेनगिरि बिथां दिनेश कुमारनि दैदेननायाव मैया कल'नि गुदि फरायसालियाव 37 नं बेटेलियन SSBआ ओनसोलनि रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय बेसेन नाङै देहानि फाहामथाय आरो मुलि राननाय मावबादा खुंफुंदों। बे मावबादायाव ओनसोलनि गावबुराजों लोगोसे ओनसोलनिनो रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ बाख्नायनायजों लोगोसे बिथांमोननि बेबायदि हाबा मावनायखौ लैहोर लैहोर बाहागो लाना गोजोननाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दावहानि गिख्रंथाव खौरां। रुसियानि 4500 आर्मिफ्रा इउक्रेन सान्थ्रिफोरनि गुलि बम आरो दावहाजों जिउ गोमाबाय होनना दाबि खालामदों इउक्रेन हादरनिफ्राय। मख'नो गोनांदि इउक्रेन हादरनि आर्मिफ्रा रुसियानि गोबां अस्त्र गारि फाइटार टेंकफोरखौ सिलिंखार खालामनो हादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दावहानि बे गिलु बालु बुब्लियाव रुसियाबो गेदेर खहानि मोगा मोगि जादों। दासिमबो दरनै हादरनि दावहाया सोलिगासिनो दङ। दावहानि समावनो गोजोनथाव खौरां, भारतनि रोजा रोजा फरायसाफोरखौ इउक्रेन हादरनिफ्राय सिमाजों गुबुन हादर फारसे लाबोना भारताव लाबोनो भारतनि 4 केबिनेट मन्थ्रिया बिबान लाबाय होनना खौरां मोन्दों। 4 बोसोरनि उन्दै गथ'आनो पुलिस कनस्टेबल जाबाय। SSBआ थिसनथाइ होबाय उन्दै गथ'नो पुलिस साख्रिनि मासि। मिथिनो मोननाय जादोंदि मध्य प्रदेशआव 4 बोसोरनि उन्दै गथ'आनो पुलिसनि बिबानाव थिसनजादों। बे उन्दै गथ'नि मुङा गजेन्द्र सार्कास। बेनि बिफानि मुङा स्वयं सार्कास, जाय मध्य प्रदेशनि सासे हेड कनस्टेबलमोन। नाथाय जोबोद दुखुनांथावदि बिनि बिफाया केन्सार बेरामजों अबथारा जिउ गोमायो। बिनि उनाव बिस्रानि नखराव दुखुआ अराय साग्लोबो। नखरनि रांखान्थिया जुरुला जायो। नखराव जेरैबो सिलिंखार आरो नोरजियानि थाखाय बिस्रानि नखरा उन्दै गथ'खौ साख्रियाव थिसननो थाखाय गथ'नि बिमाया आर'ज बिलाइ गथायो। गासिबो गोनां नथि पत्र जमा होनायनि उनाव 4 बोसोरनि उन्दै गथ'खौ कनस्टेबल महरै थिसनो। चिराङाव दिनै बेलासिनि 3 रिंगानि सिगांसो गोबारै हानाय अखा आरो बरफ अन्थाइ गोग्लैनायजों गोबां सिलिंखार जानायनि खौरां। गोबारै बरफ अन्थाइ गोग्लैनायनि जाउनाव थिंफोरा गब्लंजोबदों। मख'नो गोनांदि गोबां नखरफोरनि न'नि थिंफोरा गब्लंदों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रुसिया आरो इउक्रेन दावहानि दुंहाव समावनो बिश्व शान्तिदूत हादोर भारतखौ दरसे हादरा हुमखि होयो। भारत हादरखौ पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि इमरान खानआ हुमखि होदोंमोन। दा भारतखौ हुमखि होनाय इमरान खानआ खैफोदाव गोग्लैदों। पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि इमरान खाननि हेंथायै पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिनि मासिखौ थाबैनो एंगारनो पाकिस्तान खुंथाय दोलोनि बेरेखा दोलोआ गोख्रों दाबि दैखांदों आरो गोख्रों दाबि दैखांनानै कराचिनिफ्राय इस्लामाबादसिम इमरान खाननि हेंथायै पाकिस्तान पिपल्स पार्टिया लं मार्च खालामदों। गाहाय मन्थ्रिनि मासिखौ इमरान खानआ थाबैनो एंगारनांनोबो हागौ होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।